जोंनाथ' फुल्लि प्रिपारेशनाव दं आरो रायजो राजानि अनसायनाया जोबोद मोजां आरो आं सानो पानेरि समस्थियाव दा देरहानाया माने रोखा नङा बेबायदि जेबो गैया महाजोतनि गासैबो पार्टिनि माने अबस्थाया मोजां नङा रायजोआ बिसोरखौ सापर्ट खालामा जेरै दा बिटिसि ओनसोलाव महाजोतआव गुबैयै दं बिपिएफ दा बिपिएफनि माने हालोदखौथ' बिटिसि ओनसोलनि रायजोआ बयबो मोनथिगौ जे दिनै बिपिएफनिफ्राय लासै रायजोफ्रा नागारजोब्बाय मानो होननानै बुङोब्ला बिपिएफनाव बेबायदि रायजोआ मिजिं थिथावथाव जेबो गैया आरो बिसोर जेबो बेबायदि आसनि बा जेबायदि रायजोनि मोजांनि थाखाय माबा मोनसे प्लेनिं बेनि सोमोन्दै बिसोरो बुंनो हायाखै खालि गावसोरखौ राजखान्थियारि भाबै बोरैहाय बे समाव फोथांनानै लाखिनो आरो गावबागाव गाज्रिखौ बोरै लाखिनो बिनिसो राजखान्थि बिथांमोना माने सलायगासिनो दं आरो बेखौसो नाजागासिनो दं बेबायदिनो कंग्रेसनि बेलायाव दैदेनगिरिबो गैया आरो रायजोफ्रा कंग्रेसनि सायाव खुनु आस्था गैया एआइडिएआबो बे एखे अबस्था गतिके महाजोत नुनायाव माने माखासे हान्जा नाथाय रायजो राजा गैजायै हान्जा रायजोआनो गैयाबा राजखान्थियाव जेबो मुलाम्फा गैया नङा बे नोंगौ सालानि ना बायह्रानिफ्राय फैनायखौ सालानि ना होनो गतिके आंनि समस्थिया जिहेतु तामुलपुराव गोलैयो नाथाय आङो सिमासेयावनो दं पानेरि ओनसोलजों आंहा सिनायलायनाय मानसिजोंबो आरो जायगाजोंबो बेवहाय मोनसे समाव राजखान्थियाव बेफोरबायदि माखासे बाथ्राफ्रा फैयो जेब्ला नाथाय गासिबो बाथ्राफोरखौ जेब्ला रोखा जाखांबाय दा बेफोरखौ लानानै पानेरि समस्थिनि रायजोफ्रा माने जेबो गैला आरमा दा गतिके ओंखायनो बेफोर जेबो गिदिर बाथ्रा नङा राजखान्थियाव बेफोरबायदि माखासे बुंलायलायाबा माने मोजांबो नुवा गतिके बेबायदि बुंलायनायबो थानांगौ गतिके बेफोराव माबाजों खुनु सोमोन्दो गैया भटजों बेफोर बाथ्राया ना बिथाङाथ' बिथांनि लाइनजों बुंनांगोन नङाब्ला बिथांजों सोर थाफानो गतिके बेबायदि बुङोब्लासो बिथाङा दिनै इलेक्सन गेलेनायाव मानसिफोरनि मोनसे माबाखौ मोनगोन समर्थनखौ बे हिसाबै बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंगोन अदेबानि माने दिनै पानेरि समस्थियाव बिपिएफआ बिथाङा केन्डिडेटसार मोनखांनायनि उनावनो गोबाङानो गुगानानै फैबाय जोंजों फ्राय 7,000निबो बांसिन बिपिएफनि माने सोद्रोमाफ्रा हाबबाय माबायाव बिजेपिआव आरो सोरबा सोरबा इउपिपिएलआव आरो दा गोबाङानो हाबबावगोन आरो बेखौ जुदि जायगायाव नायोबा नोंथांमोनहा मोनथिगोन दा बेवहाय रायजो राजानि सापर्टखौ बुथुमनायाथ' बाद दोन बिपिएफआ गावनि हान्जाखौ हमथानायनिसो दा माने जुद्धआव दङ गावखौनो हमथानो बोरै हमथानो गतिके हमथानो हायाखै बे अबस्थायाव दं गतिके फेक्टर नंगौ नङा बेखौ 1 तारिखआव बिथाङा मोनथिगोन डेफिनेटलि बेखौथ' नागारनांगोन नों मोननैयाव थानो हाया आरो आंखौ आंनि पार्टिनिफ्राय आसामावनो थानानै माने रायजोनि खामानि मावनांगौ आरो माखासे बहुद माने गोनां खामानिफोर दं जायफोरखौ आंनि माने खामानि मावनायनि गोनांथि दं होननानै आंखौ जिहेतु हरदों दिनै एमपिनिफ्राय माने एमएलएआव थ' डेफिनेटलि एमपिखौ जानाय लोगो लोगोनो रिजिगनेसन होनांगोन एजिपिआ मोजां एजिपि माने एजेपिनि सायावबो बुंनाया बेनो एजेपिआ दिनै राजखान्थि हान्जा दादोंब्लाबो दिनैहाय एजेपिआ मा होनो गुबुन गुबुन हारि माहारिनि माबाखौ मा होनो मददखौ मोननो हायाखै आरो एजेपिआ हारसिङै जेबो गैयामोन गतिके बिसिनि बेकग्राउन्डआव आसु दंमोन नाथाय आसुआ दिनै उदाङै बिथांमोननि जानानै मावनो हायाखै थ' डेफिनेटलि बे बेलायाव एजेपिआ बे इलेक्सनआव माने बेबायदि मैखोम माने माबा मोनसे रिजाल्ट माने दिन्थिनो हागोन होननानै आङो साना आरो बिसिनि जिथु इस्यु बे इस्युआ पाब्लिकजों एसेबां सोमोन्दो गैया गतिके खाखौ लानानैनो मोनसे इलेक्सनखौ देरहानो हाया रायजोफोरनि गांनाय उखैनाय बेफोरो खाखौ लानानैबो गावबागाव गामिनि न'खरनि ओनसोलनि जौगानायनि आरो रायजोनि गोबां गुबुन गुबुन बाथ्रा थायो ओंखायनो खालि खानि थाखायल' मानसिफ्रा भट होआ डेभेलपमेन्टनिबो खोथा फैयो आरो एजेपिआव जाहैबाय खानि अनगा बिस्रा जेबो बेबायदि एजेन्डा गैया ओंखायनो बिथांमोनहा माखासे इमसनेल आरो खुब माने बेफोरबायदि माने सेन्टिमेन्ट थानाय बेबायदि माखासे मानसिनि भटखौ बिथांमोनहा मोनगोन साधारन रायजोनि भटखौ बिथांमोनहा मोननाय नङा ओंखायनो एजेपिआ माने बेवहाय जेरैबायदि मोनसे दल दामदों बेबायदि जेबो रिजाल्ट लाबोनो हाया